मोनसे दुखुनांथाव खौरां गावनि जोनोमगिरि बिमाखौनो रुवाजों दानथारना सिथला गेजेराव सावो धनजित बर'आ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया बाक्सा जिल्लानि बरबरी थाना सिंनि नयाबस्ती ओनसोलनि सिमलाबारि गामियाव जादों आरो लोगोसेनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिमा सम्पा बर'खौ दानथारनाय दुथां धनजित बर'आ थांनाय 2021 मायथाइयाव बिफाखौबो दानथारनानै जोबथेसालिनि साजा मोनखांबायमोन। साजा मोनखांनायनि उनावबो दिनै बिथाङा गावनि असे बिमाखौनो बेबायदि अयनायै बुथारबावबाय। दुखुनांथाव आरोना बेबायदि गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौनो बेबायदि अयनायै बुथारनाया। जानो हागौ धनजित बर'नियाव मेन्टेलि प्रब्लेम थानो हागौ, नङाब्लाथ' बोरै बुथारनो हानो नङा होनब्ला मानसिखौ बेबायदि। लोगोसेनो दा दुथां सुबुं धनजित बर'खौ पुलिसा खाबाय आरो बिथांखौ कर्टआ मा साजा होगोन उननि समासो मिथिसिगोन। मुलिखौनो फाग्ला एसपि नायबाय नङा नायाखै नों? नायबाय। माबायदि जादों घटनाया? है आथिंखौल'सो नुदों। मोदोमाव खामजोबबाय? आथा खामना दं, नुवाना। नुवाखै? गिया दा मोनायाव? गिलाबायबाय। ओमफ्राय थांनायाव बिफाखौ बुथारखादों ना मा होनदोंमोन नों? आगोल बिफाखौनो दानस'दोंमोन। ओमफ्राय दा एबार बिमाखौ? बिमाखौ एबार। मानसि एसे क्रेकखा नामा मेन्टेल? गोबां नुदोंथ' आरो। जुरिमा सोर लागायनाय? आनै? प्रेम बिमायासो होदो मानो? नाख्लायदो? नोंलाय माथो खालामनाय? आं माबादोंमोन दा माबादोंमोन। नों ओंखाम संदो? नों देयाखै? हा? खानायखौलाय मानो दिसिनाय? प्रेम बिमायालाय माजो लागायनाय? दंमोनलै माबायासो? माथो नोंखौसो नुथारदों माथो? सोर? मानसिफोरा? नुवाखैना? नुवाखै? सिगाङाव माथो नोंलाय नोंसा बाबाखौ देथारखादोंमोन नोंलाय? सोर देथारनायखौलाय? आरो माबा फैसा मोनोना एसे एनै। फैसा? आंफोरा एसे एनै। सोरो? आंफोरा आरो एसे एनै। ओमफ्राय मानो सावनांगौ? मानो सावनाय? আমিতো পাইছো আমার গাড়ীখনত উঠাই ৰাখিছো অৰজো কেৰাচিন লুদে ক্ৰাইম সৰাইছি কেৰাচিন বনজো মেডিকেল টু বিমা ফেদি উঠন না গাব ओमफ्राय गाबदो नामा नों गाबाखै गाबदो नों गाबनाय हा मायबा दा मावनाय ना माबा नोंसोरनाय माबाखोब्रा हा बाबाखो पारबो आइखो আপনি আইছি নেকি माबाखै रायखो रायाखै माबादो माइरं माबादोंमोन गाबदोंमोन नयतो बाहेरिबो थिखांनायनि उनाव बुनुद ना थैयावनो गोदो थिखांनायनि उनाव होनाय ना थैयावनो हारे माबा खादा आया माबा खादो मास मोनबा माबायावनो আপনি মই কিছু নবস্তি চকৰ পৰা खामियावनो চকৰ পৰা আপনি खामियावनो खामबाले खामबा সকলে কাটি লয় এই কত মইছা পারি খানাইखো ডেঞ্জার সিনডিস সিনাই ওকনৰ ৰ হা চকটো পৰা মানে ওকনৰ জেলাव थाना फैनो सुदा जেलाव थांसिगोन नङा हाई स्कुल ना नायनोसै नबस्ति रास्ता मोना गाव माबायदि जायो माबायदि मोना